यो खैनाफोराबो बारनो लुगैयो नामा हेलो एवरीवन खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ फिन आंनि चेनेलावहाय बरायनाय बावहरबाय ओमफ्राय माने आं नोंथांमोननि सिगाङाव बुंदोंमोन जे आवगायनि भिडिअ हाबानि फुल भिडिअखौ आं नेक्स्ट भिडिअ लाबोगोन होननानै सरि बाट आं लाबोनो हायासै एडिटिंआव एसे प्रब्लेम जागासिनो ओमफ्राय दिनैनि भिडिअआवहाय बाजै गोदाननि ओंखाम संनाय माने हाथानि ओंखाम खुरनाय आरो स' नोंथांमोना नायलांदो माबायदि जायो सरकारी चाकरी नागिरना मला बेजोंनो जाहोगोन सरकारी चाकरी नागिरना मला बेजोंनो जाहोगोन लांगोन आं रानि साजायना नोंखौनो जुलि खालामना फैदोना सेराव फैदोना गोसोनि खोथा बुंदोना फोरमायदो नोंनि गोसोनि खोथा बुंदोना नोंनि गोरबोनि फोरमायदो नोंनि गोसोनि खोथा बुंदोना नोंनि गोरबोनि साननाय गोदान मुगानि आबाद मावनाय आं सोलोंखाबाय गोदान मुगानि आदब खायदा आं सोलोंखाबाय साख्रि बाख्रि नागिरा ओरैनो थासै न'आव थानानैनो रायजो जानोसै जानांगोसै मोखां नायलाय नायलाय रायजो जानोसै नोंनि गोजानाव थानो लुबैया अरायबो नोंनि सेराव थागोन नोंखौ लाबा माबा मोनसे राहा लागोन आं न'खर संसार सालायनांगौनि रावबो आबादारि जाबांला
थांनो हागौ दे आं अनजालि आलो खदाल जावनोबो आं हागौ दे kuliah dah kau na Korea So दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर ओमफ्राय हाबानि फुल भिडिअखौ थाबैनो होनो नाजागोन so bye bye all friends